खुलुमबाय। आं बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोंनि बाथाबारि गामियाव जोङो रंजालि बैसागुखौ गामियाव खौसेयैनो जोङो आइजोफोरानो जा आरो हौवाफोरानो जा जों बयबो खौसेयैनो खुंबोगासिनो दङ। दिनै खुङै खुङै जोंहा बाथि रंजालि बैसागो बिनिनो असिला लानानै जोङो बोसोरफ्रोमबो मावबोबाय थानाय बायदि देग्लायनि रंजालि बैसागोखौबो जोङो बरायनो साखाफारा जानायजों लोगोसे जोंनि बाथाबारि आइजो समाजा जों बयबो खौसेयैनो ओंखारनानै जोंनि भारत सरकारनि बिथोन बायदि जोङो स्वच्छ भारत होननाय मोनसे अभिजान दङ। जों दा बेखौ मानिनानै जोङो जोंनि गामिखौ मोनसे समायना नुथाय होनो थाखाय जोंनि बाथाबारि गामिखौ जोङो मोनसे गोख्रों आरो खौसेथि गोनां खालामनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो दिनैनि हाबाफारिया जाहैबाय जोंहा जों गामिखौ फोसाबजोबगोन, दाखोर दाला जोङो सावस्रांजोबगोन, लामा दखान जों गासिबखौबो फोसाबगोन। बेजों लोगोसे जोंहा दाखोर दालानिफ्राय जोङो बेमारनिफ्रायबो जोङो मुक्त मोनो आरो जोङो साखोन सिखोन थानो जोंनि इयुन जोलैफोरखौ जों फोरोंनाय जायो। आरो बेजों लोगोसे गोजाम बोसोरनि गासैबो दाखोर दाला मैला गासैखौबो जोङो स्र' खालामनानै गोदान बोसोरखौ मोजां समायना नुथायजों लोगोसे मिथिंगाजों गोरोबहोनानै आरो बेजोंनो जोङो रंजानाय बाजानाय जों गासिबखौबो लोगोसे बरायहरनो होननानै जों दिनैनि सेथि हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि हाबाफारिया सानथाम। बे सानथामाव जोंहा दिनै सेथि साननि हाबाफारि। सेथि साननि हाबाफारियाव जोङो फुंबिलि समावनो जोंनि बे स्वच्छ भारत अभिजान जायगा फोसाबनाय, गामि साखोन सिखोन खालामनाय जों बे हाबाफारिखौ लादों। आरो बिनि उनाव जोंहा बेलासि समाव जोङो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि थागोन आरो जों बेजों दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ फोजोबगोन। आरो गाबोननि नैथि हाबाफारियाव जोङो नैथि साननि हाबाफारि जोङो गाबोननिफ्राय जोंनि गामियावनो उन्दैयानो जा गेदेरानो जा गासैबो फरायसुला फरायसुलि आरो बिमा माहारि बिफा माहारि जों गासैबो मोनसे फुरथिजों लोगोसे जोङो मोनसे गामियाव खेला गेलेनाय बादायलायनाय आरो थुनलाइ बादायलायनाय होगोन। आरो जोङो गाबोननि नैथि साननि हाबाफारिखौ जों बेजों फोजोबगोन। आरो जोंहा थामथि हाबाफारिनि थाखाय सेथि बैसाग दङ। जोङो बे सेथि बैसागो बे खालि जोङो फुंनिफ्रायनो सानसेनि हाबाफारि दङ। बेहाय जोङो फुंबिलि समावनो जोङो फिरफिला दिखांगोन, मुंख्लंफोरनो जों मान बावगोन। बिनि उनाव जोंहा गेदेरखौ मान होनाय आरो उन्दैखौ अननाय हाबाफारि दङ। आरो बिनि उनावनो जोङो लोगो लोगो गेवलां मेल जागोन। आरो बे गेवलां मेलनि उनाव जोंहा मोनसे लांदां बैसागो दङ। आरो बेयावनो जों मोनसे हाबाफारि लाबावदों। जोंहा गामियाव दाखालिसो आनजादनि HSLC आनजादनि रिजाल्ट मोननाय जायफोर स्टुडेन्टफोर अनजालु अनजालि फरायसाफोर बिथांमोननो जों एसे मान बावगोन। आरो बेजोंनो जोङो सानसेनि हाबाफारिखौ एजेन्डा बायदि थांनानै जोङो मोनाबिलियाव देंखो मोनाबिलि लाफानाय जादों। जोङो बेबायदिनो रंजालि बैसागुखौ बोसोरफ्रोमबो खुंबाय थागोन होननानै आसा थियो। आरो दिनै जोङो आइजो माहारिफोरा बेयाव ज' जानायनि थांखियानो जाहैबाय जोङो मोनसे समाज खुंनायाव जोङो हौवा माहारिजोंल' आसा खालामजाया, हौवा माहारियाल' मावनो हाया। मोनसे न'खर दानोबा हौवा आरो हिनजाव नांगौ। बिनि थाखायनो समाज खुंनायावबो हौवा आरो हिनजाव नांगौ। हिनजाव माहारियाबो हौवानि आगसि आखाइ, हौवानि हिनजाव माहारियाबो उन नङा दानि जुगाव। बिनि थाखायनो जों गासिबो आइजो माहारियानो लोब लोब फैनानै जोंनि गारजेनफोरखौ हेफाजाब होनायजों लोगोसे जोंनि इयुन जोलै, जोंनि गामिनि फिसा फिसौ फंबाय बिनानाव जों बिसोरखौ मोजां बोसोन होलांनो हायो नामा, गामिखौ मोजां जौगाहोलांनो हायो नामा, गामिखौ माबा मोनसे मुंदांखा खालामलांनो हायो नामा, बेखौ असिला लानानै जोङो दिनै बेयाव नुजाफैनाय जादों। आरो जों दिनैनिफ्राय देग्लायनि रंजालि बैसागुखौ सेथि साननि हाबाफारि बायदियै जोङो जागायजेननो लादों।
बेखिनियानो आंनि बुंनाय। बे जायगाया बिजनि बलांगुरि बाथाबारि आरो बेयाव जों बोसोरै फालिबोखायो बैसागो प्रग्रामखौ। एबार जों दिनै 13 ना 13, 14 आरो 15 बे मोनथाम थारिखआव जों प्रग्राम दिनै जागायजेनबाय। बे प्रग्रामखौ जों बानायना आवगायदों, आखायाव लादों खालामनो। दिनैहाय जागोन जायगा फोसाबनाय, लामा गामिनि लामा सिबनाय। नै जोंहा बुहुद आइजोफोर दं गामिनि, बिसोरो अलरेडि सिबखांबायानो आरो माखासे थाबावनायखौ सिबगोन। आरो दाहाय फिसा फिसौ एसे ओरैनो गथ'फोरनि खेलाबो होनाय जागोन। आरो गाबोन 14 एप्रिल गाबोननि हाबाफारिया जाहैबाय मामोनलाय सोमदोन खेला गेलेनाय गिदिर उन्दै गासिबनिबो। आरो 15 एप्रिल खालि गेवलां मेल आरो मोनाबिलियाव देंखो मोनाबिलि हरसे प्रग्रामबो खालामहैनाय जागोन। बेखौ लाफानायनि खार'ना जोंहा दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ खेला दुलायावनो जा, मेथाइ खननायावनो जा, मोसानायावनो जा, जाहाथे फरायनायावनो जा, जाहाथे थुलुंगा जों होनो हायो समाजखौ। बैसागो बोथोर आरो बर' हारि गोदोनिफ्रायनो नागारहायै मोनसे सोमोन्दो गोनां। बे बैसागोजों लोगोसे बर' हारिया आबै आबौ जों नुहुरस'यै समनिफ्रायनो जों बेखौ खालामबोखादों। आं सानो बैसागुआ बर'फोरनि नागारहायै मोनसे एंगारहायै बाहागो।